नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना बेलनि अल नटिफिकेसनखौबो अलाव प्रेस खालामना ला, जाहाथे नोंथाङा आंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगांबो नुनो मोनो। आरो भिडिअआ माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै। दिनै आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों। बे एलबामनि टाइटेल एबा थाम्बनेइलानो जाहैबाय बिरै बिरै। बे बर' एलबामखौ बर'नि मुंदांखा आरबि फिल्म प्रडाक्सन आबु रियानि प्रडाक्सना आपल'ड खालामना होनाय जादों, स्टारिं आबु रिया। आरो बेजों लोगोसे बेयाव गोबां डान्स खालामफादों। बिसोर जाबाय मरिनमय, नामान, राहुल एन्ड निशद। बे एलबामनि लिरिक्सखौ लिरदों सोमखोर दैमारि। बे बर' एलबामाव मेथाइखौ रोजाबदों मौसुमि बर'। बे एलबामनि मिउजिक क्रेडिटआनो जाबाय अमर बर'। प्रडिउसार आबु रिया। सिनेमेट'ग्राफि मानब लाभलि ब्रह्मा। स' नोंथांमोना बे भिडिअखौ दासिमबो नायाखैब्ला अब्ला नायहैनो हागोन आंनि चेनेलनि गेजेरजों। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जादों। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।